गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ, सासे बर'नि फिसाया सोमोनांथाव कार दिहुनदों। गुवाहाटी IIT आव सोलोंथाइ लानाय जायख्लं दैमारि आरो रुथ चांमानि उर्जा एबि मबिलिटि G11 मुंनि गंसे कारखौ दिहुनदों। बे कारआ सिगांजों साखा खबनै आरो उननि बाहागोआव खबसे साखा गोनांजों डिजाइन खालामनाय। बे G11 कारखौ आबहावाजों सोमोन्दो लाखिना खालामनाय जादों, जेराव हादराव गोबां आबहावा गुबुंले जानायखौ नोजोर लाखिनानै, आरो बे कारआ सोदोब जानाय नङा होननानै फोरमायदों जायख्लं दैमारिया आरो मिथिबावदों बे कारआ 1 इउनिट इलेक्ट्रिसिटिजों गासै 19 किल'मिटारसिम खारनो हायो होनना बुंदों। थांनाय मैया मन्दिराव बुट जानानै 72 जनसो सुबुंफोरनि देहाया गाज्रि जादों। गासैखौबो देहा फाहामसालियाव एडमिट खालामनो गोनां जादों। बिसोर बुटआव पयजन मोनजादों। बे जाथाया धेमाजि जिल्लायाव जादों। बे समाव मन्दिराव भागवत गीता फरायनानै बुट जानानै बिथांमोननि देहाया गाज्रि जादों। बिथांमोनखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव डिलिमिटेसनखौ लानानै BPF दोलोआ धरना होगासिनो दं। बेयावनो हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ गोबां अजद होनायखौ नुनो मोनबोगासिनो। बेनि सायावनो हाग्रामाखौ UPPLनि राजु नार्जारिया बुंदों, पावार गैयैनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया सिमां मोगथां गासैयावबो जानाय लोंनायाव प्रमद बर'खौ रायाबा बखियाबा गोजोननाय मोना होनना बुंदों। प्रमद बर'खौ रायाबानो ओंखामबो उखैला, उन्दुलाबो। जाउनाव सोरांनायनिफ्रायनो प्रमद बर'ल' बुंबाय थायो होनना बुंदों। हाग्रामा महिलारि एबा BPF दोलोनि गासिबो मिथिखायो डिलिमिटेसनआ बिटिआर सरकारनि आखायाव गैया। इलेक्शन कमिशन अफ इन्डियासो गासिबो खालामजोबो होनना बुंदों। उदालगुरि लकसभा समस्ति जायियाव दुखु मोनदों। नाथाय बिटिआरआव 12थाल' MLA समस्ति दंमोन, बियो 15था जाबाय। गोजोननाय मोनदों होनना इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गोजोननाय जासिदों राजु नार्जारिया। फिन सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि हौवाजों जुलि जाना जिउ फोजोबजाबाय। बे जाथाया जादों धेमाजि जिल्ला गगामुख 1 नं कदमबारि गामिनि रुंसारि दनेस्वर स्वर्गियारिनि फिसाजो दिम्पल स्वर्गियारिया लखिमपुर बरदै किलामारानि सौरभ तामुजीजों गोसो थोलायना जुलि जाहैदोंमोन। थांनाय 5 जुलाइ खालि दिम्पल स्वर्गियारि आरो 2 बोसोरनि फिसाज्लानि गोथै देहाखौ न' खाथिनि फुख्रियाव मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै हिन्जावसानि नखर आरो गामिनि रायजो राजाफोरा फाव फान्दायना बुथारनायनि सन्देह खालामदों। माखासे भिडिअ' गोसारनायखौ लाना दावराव जादोंमोन बिसि फिसायनि गेजेराव, आरो सिगां समावबो बुलायनाय जाबाय थायोमोन होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डिलिमिटेसनखौ गोजोननाय मोनैयाव मैया UPPL दोलोआ उदालगुरियाव धरना होनाय हाबाफारि लादों। बिटिआर ओनसोलावबो डिलिमिटेसनखौ लानानै धरना होगासिनो एबसु, UPPL, BPF आरो गोबां आफादफोरा धरना होगासिनो। बेबायदिनो उदालगुरि बियाब दाफिननांगौनि थाखाय उदालगुरियाव UPPL दोलोनि धरना होनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो गबिन्द बसुमतारियाबो बाहागो लानानै बुंदों, हाग्रामा महिलारिया डिलिमिटेसननि सायाव नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों लांनो नागिरदों होननानै बुंदों। आरो हाग्रामा महिलारिया
खेंख्रा खेंख्रि बुंनानै रायजोफोरखौ फुस्लायनो नाजादों। हाग्रामाया जाफुंसार जानाय नङा। इउपिपिएल दोलोआ 2 बोसोरावनो बेसेबां खामानि मावदों, रायजोफोरा खामानि मोनदों, बेखौ नुनानै हाग्रामा महिलारिया खर' गरम जादों। बिथाङा 17 बोसोराव बेबायदि खामानि मावनो हायाखैमोन होनना बुंदों। हाग्रामा महिलारिया रायजोफोरखौ माबोरै थगायनानै गादियाव फैनो हागोन बेखौ नाजादों आरो हाग्रामाया माब्लाबाबो गादि मोनफिना। नेक्स्ट इलेक्सनाव हाग्रामाया जोबहैगोन होनना बुंदों गबिन्द बसुमतारिया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो।